যতনা খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকরক ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরৈ জবাব ফাইকা আর পয়লা বরফ খাকা হামতে হামজাগমা ইয়াফার তামনি হিংকাকাই নিয়ানি আহাই সাকসেসফুল বন তিনি দফানি বাগৈ মকাইছা লাইবুমা মুই তঙানো তামনি হিংবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসে সাকসেসফুল উংখা হিনে আং খাখলাयो आं खरबसा सिविल सोसाइटी नि उंगै आं साननानै नायो सारा त्रिपुराव सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबा बेखाय थायो लुकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनानै बागै पिकेटिं खालाया एवं सातुं गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा चिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गु बेक पोस्ट बेक नि जे स्लोगान तिसालायगा इनालान पारमिट मारिनाय हिंसाका रोमानि स्क्रिप्ट ना कक बरक बाय सिनानि मा गसिनाय मा साकलायनाय हिनि जे साका आं बरकनो जत्न खाका हाम दावायसादि फायो तबे कायसा ब्लाइखाय खारनाय माने क मिया जखन पास्ता लाई थांका चिनि पिकेटिं किसु जागावखाय जों रसायनाखा साथा पायने अ जरावनो अमुलपुनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका आरो जे संघर्ष मायसा मो ब्लाइखायनो खारनाय माने क एवं अ घटना ब्लाइखायनो सेलेमा चिन्ता घटना आं अमनो ब्लाइखायनो जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिंबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तदन्त खायनाय नथु मिया हर आं बीजेपी बाय कक सालाय आरो नियन्त्रण खायनाय बाय बाय कक वाइ कक सालायका एवं लोकेल सिनि बररो बाय कक सालायका एवं हरनयतेन पर आरो नियन्त्रण खायजा एका अम ब्लाइके दुखजनक घटना आरो किसु आकाशनां थांति निव आरो नुकजाका जे भिडिओ अभिजित मजुमदार बसागो दुखुमांखा ताइ खरसे एसडीपी समुद्र दा बर्मा बो सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आईएनडी को ताइ खाचा बुखागो चमुखा अजित देवबर्मा द याकंगो इंजु पुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव पराय हॉस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देवबर्मा बो आरो इंजु पुंखा बुजाखा माथाय ताइ परका कासामिया दा बर्मा बरो अब बिनि डाकनाम गा बिना सर मुंखा ताब साइमेयाको ताइ केसा दरियन दा बर्मा बो माथे बुजां माने ताइ गोबां बरो तिरं नांजाक दङ नि जों खबर मानखा आं तिनि थायो थानानै नायमाने दा फुङो दिजि बेकक सामानि बसाका सिचुएशन ताबो नर्माल फाइसुरियाको आपनि तिनि सासा कुल खायदि खानावो थांखाखाय जानाय हिनि सामानि बागै बिनि आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायाव थानानै दंमाने अ तिनि कुल खायदिका खानारबो जों थानानै आरो जायदबनाय दा कायसा पकंखा गोबांमा आरो मिडिया रको मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटानि बिसिङाव जोंनि तीनटा लाइके किसा 3:15 व जों जोंनि पिकेटिं उठौगैका गोबांमा खरकसा एमपी तै गोबांमा एमएलए तै गोबांमा जारा वान्ति दफानि सिभिल सोसाइटी रबर कायसा पइन्ट नारका जे बाय फुटा दंगो नर किसा तिनि अमन किसा कन्सिडार खायदाखाय आगरतलाव एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जब किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबन मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जेसिन पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्न जों रसायनाया किन्तु किसु ससियेल मिडिया बा किसु निउज पेपार जोंनि बन रस जाखा अन्ते हिने आबै खायदो किसु बरक ससियल मिडिया साव दाबि मायनो बन उठका अति गोबांमा कायचिन आगिनि न साकलाय जाकसिन 24 घन्टानि बन कायचिन त कुन जागा बन ब रसाया कुन जागा पे यस्तो पिकेटिं कायसा फेस्टिभल वान्दित फरमनि बारे बने रिक्वेस्ट नि बारे आदनो सिमसे पिसे जागो आं खाखलायो चिनि बुबा गराबे बांनिया कक सलायजा त बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटी नि बरोबर कक सलायजा बरोबर कतना खाफुर जाबैजा जारा चिनि मियानि जवाब आहा दफानि बागै चिनि मानथानि बागै एवं चिनि तिब्रसे एकर्ड नि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेबि दंफायनाय चिनि मानथाय सेबि दंफायनाय केन्द्र सरकारनि मिनिस्टार अफ होम एफेयार्स नि जे नोटिफिकेशन तै बना नायतुगै तिख्लाय बन हावर हनानि बागै जे जवाब थायका बरना तैसा आहाय नहाय आनि खाकाहाम ते हामजामा याफारै ते खुलमा याफारै आनि कक मुसरि नंसुतु
तावाइसा नरबाय आहाय लाहाय मालायखौनो जतना गाहाम गोनां दंदै हामबाय खुलुमबाय।